ओके ले हगारना होनाया नोङो हगारना होबानो जायो जालायबाय हनै र' ओरैसो चलो करो जोंनाव गुरु फैदों गुरु प्रफेसार जोंनाव बेयाव माबा जागासिनो फाइल फिल्मनि शुटिं जानायखौ नोंथाङा नुखाबाय ओमफ्राय दा जोंखौ खबर लानो फैदों फाइल फिल्मनि प्रडिउसार गुरु मा बुङो बिथाङा फंनैसो खोनासंदो खाथियाव जिरायबाय आङो मोजां शुटिंआथ' बिराद मोजां जागोन जोंना बावैसोनि गेजेराव ओंखारगासिनो दं बिश्वकर्मानि सिगां सिगां नुनो मोनगोन बिथांनि इउटिउबाव नायनानै सोरबा नायग्राफ्रा मोजां मोनोबा साबसक्राइबार खालामनानै होदो मदद खालामलायदो आरो बेबायदिनो जोंनि गफुरावहाय मोनथाम मोनब्रै आङो फाइनान्सार खालामदों मानोना गैलामोन जोंनि गफुराव बाव मानसिफ्रा माखासे फाइनान्सियेलि प्रब्लेमाव गोबां भिडिअखौ लाबोनो हायैयाव गोदोलांबायमोन दा आङो दङ जुदि सोरबा खालामनो गोसोबा फैबाव मोजां जानांगोन भिडिअफ्रा अनसायजानाय जानांगोन रायजो राजानि गेजेराव मोजां मोनजानाय जानांगोन रांनि बेलायाव जेसेबां नांगौ जेसेबां लाख नांगौ आं होनो राजि बेनिखायनो मोजां मोजां फैयो गोरों गथ'फ्रा आजिखालि गोबां फैबाय आरो जोंनि बेयावबो दा आर्टिस्टफ्रा गोबां ओंखारबाय माखासे सुजुग सुबिदा मोनाखैमोन जों होलांबाय थागोन आरो जों दिन्थिलांगोन हानायमानि खारन दिनैनि थारिखआव सासे डिसिखौ डिस्ट्रिक्टआवल' सिनायो नङा होमबा नाथाय फिल्म एवार्डनि मानसिफोरखौथ' फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोरखौथ' अल इन्डिया सिनायोना बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना सापर्ट खालामबायदो बारा बुंब्ला एसे गाज्रि जागोन जोबनायाव बेनोसै गोजोननाय थाबाय ओरैजाय बोलायगासिनो ओके ले हामालाया सानैसो मालाया साथाम साब्रै साबा लायो आं सानैल'सो लादों नोंसोरखौ हरलायनाय जागोन मा मिनिदों गोसोमबाबो नायनो मोजांथ' गोसोमखौनो लायोबा आङो फुनबाय दा एसे बिउटि प्लास लिपस्टिक ओंखारगोन आं लिपस्टिक फुना एसे हौवा मानसिया गोसोम जागाथारनांगौ मागुर खालार गोसोम होनांगौ मोजां नुमारा गोसोमखौसो गुफुरफोरखौ मोजां नुमाराथ' हौवाफोरखौ थै गैयै बेमारि जोंना नै जों सानैजों हौवा हिनजाव जानांगौ दा माखौ देखायखो आंलाय कपिराइट फैजोबगोन